जाबाय बेयावसो हाबबाय गोमखादों मुर्गी बीस आं हरसै दे गयाव खारदोंथ' गोजौजों खारदों नालाय सब्बिसाव हमसां दे बेयावनो जागोन बे लाइनावनो जागोन बे सब्बिसाव नालाय नै ओरै सारियावसो खारगोन नालाय सारियाव ओरै खारगोन बे जाबाय दे जाबायना औ ओरैबो बुंनो हागोन बिजों खारालै हरै खारगोन बे हरै खारगोन maksudnya ada berapa nih ini ramai sudah dulu kakak nih kemana nih 가면 킬라시냐 마. 지금 하면 오늘 무슨 마음으로 너무. 나가지. 어 인좀 좀. 아 콘치디 갈래. kan gila polisi bodoh aja nggak soalnya enjora maju begini bar goजौ enjora be bising kargan bising bis lagan bisa tuh baik soalnya nama nggak nih yang 11 nih dari kamu aku 11 kau 11 시간이 시당. 얼라 카나 인데. 인들 군부 보고 다 보면 되지. 네. 당 솔리야. 뭐. 바이. 자, 이 넘어라.